दानिया नेक्स्ट डे दिनैनो ओमफ्राय जों जाबाय लोंबाय ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय मा होनगोन पुरा अखा हानानै दं अखा हानानै दं पुरा आमाना खारबाय पुरा अखा हानानैनो जों नायनाय हासिनिफ्रानो गारि बेयाव पुरा डेन्जार अखा हादों इक' पार्कमोन आरो बे जायगायाव नायनोनो हायासै पुरा बार बारनानै साथा लानानै पुरा जों सेभेन सिस्टार वाटारफलाव बेयाव फैदोंमोन ओमफ्राय नै पुरा गुफुर पुरा नुवा आरो गुफुर पुरा मानसिफ्रानो जेबोखौनो नुहुरा बिथिं ओमफ्राय बिथिं पुरा दै गलायनाय पुरा दै दंमोन आरो पुरा बिथिं पुरा जेबोखौनो नुवा नै गुफुर थुवा अबस्थाया नै पुरा लाखि हामा जोंना माने अखा हानानै मानानै मा जादों बेफोरा पुरा मारै अबस्थाया है पुरा डेन्जार जाजोब्बाय अबस्था खाराब अखासो सिंग्लाव फट' रिल्स लानो गायनानै पुरा अबस्था डेन्जार जाजोब्बाय जोंना नै जों बे फरेस्ट इनभारमेन्टआव सफैबाय आरो बेयो जों दानिया नायनांबाय जों पुरा खुवा थांनोसै नायनो मा नुयो फार्स्ट टाइम फैदों जोमैखौनो थांनो मोनबाय ना मार नांदों जोमैखौ थांनो मोननानै बरिया बिजिराय नांदों जों बरियानो नायनोसै आरो मा जेहाय पुरा गोजोबनानै दं ओमफ्राय जोङो थांख्रां पार्कआवनो एसे फैबाय आरो ओमफ्राय बोथोराबो ओरैबादि मोना अखा हाबाय थायोमोन दसेयावनो पुरा बेड लाक जोंनि बेयाव एक्सप्लर खालामनाया पुरा मोजां जायाखिसै आरो थै ओरैनो डेन्जार जालांदों सोरबा फायनायखौ बिसासायाबो जानो हागौ ना नै जों बेयाव फायनानै पुरा हासुनो थांना आरो जोङो एसे प्रुफ होनायनि जों शिलंआव हासुसिगोन आरो मा शिलंनि टयलेटाव फैनानै जों हासुसिगोन नै बेबायदि शिलंनि टयलेट दा बेयाव जों हासुसिगोन फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स शिलंनि टयलेटाव मादि नाङा हासुनानै बेयाव हासुसिगोन जों लोगोफ्रा बिसासबो खालामा जानो हागौ ना जों प्रुफ थाबाय नै बेयाव जों हासुसिगोन नै बांलादेशखौ बेयाव नुहुरो आरो मा बेनिफ्राय नाथाय बांलादेश नुब्लाबो जों माने बे लुंगि गाननायफोरखौ नुवासै आरो मा एसे नुब्ला मोजां नांगौमोन आरो गोसोखौ थाजिम थेवबो नायथाबबाय नायदो आरो ना थेवबो जों लुंगि गाननायफोरखौ नुदासै नायथाबब्लाबो फैबाय देरेरें पुरा बरियानो मोनसे जायगा नुबाय नै बरियानो नै दै क्या नजारा है बरिया बिसु जायगाया पुरा मेन जायगाया सफैबाय जों पुरा बरिया प्लेस पुरा हाइस ओरैबादि बरिया जायगा प्लेस दा बुंसै आरो बरिया रेस्टुरेन्टआव सफैबाय जों आरबा केफ बेयाव सफैबाय बेयाव माबा मोनसे जानोसै रेस्टुरेन्टआव पुरा स्टिं लुनानै दं बेयाव एनार्जिनि खारनै
इउटुबार माजा नङा कम्बल खुबि बुङो इउटुबारा फ्राय जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो आरोमा आरवा होननाय मोनसे जायगा बेयाव जोङो आधा किल'मिटारसो थाबायनानै थांनांगोन आरोमा पुरा पियाज काटके जों पुरा एन्जय खालाम थांगासिनो आरो बोथोरा केन्टिना जोंजों लोगोसे होफैयाखै दसेनो अखा हायो मा हायो पुरा मा होनो दुर्गा फुजा बे समावसो मोजां जायो होननानै बुंदों आरो ओमफ्राय जोंना बेड लाक बारा मोजां जायासै आरो एखनबा मोजां जायो बोथोरा दसेनो गाज्रि जायो आरो मा नुबाय बेसे लायो 10,000 शुटिं खालामनाय डकुमेन्टारि फिल्म खालामनाय 5,000 सासेयाव 50 थाखा चिलड्रेन्सनिया 10 थाखा खालाय लायो बेयाव थेवबो नायनांसै नै जों थांगासिनो पियाज काटके रायजोफोरजों थांगासिनो दं बिथिं थांगासिनो दं माबा होनगोन पुरा पियाज पारा दे पुरा पियाज काटके जायासै আমি উলালা কৰি যাই আছো আমি আজিৰ মঞ্চত মই হাতত লৈ আহিছো কি লৈ আহিছা উলালা जायगा खिन्थु बुरियानो पुरा खुवा उखुन्दै खोजोबनाय आरो पुरा मोजानो बेफोरा मा बिफांनि बायदि नुदोंना ओमफ्राय बे बिफां नङा आरो पुरा सिमेन्टजों बानायनाय आरो पुरा मोजानो गोजान थांनांगौ 8 किल'मिटारसो जायो गोजाना पुरा बरियानो बरिया फाइनेलि सफैमारबाय फाइनेलि नो स्मोकिं साइड पुरा यौ गुरुसिङाव नै डेन्जारखा डेन्जार पुरा खोमसिखाजोब लाइटसो लागायना दोनदों बेयाव अन्थाइ सिङाव पुरा No, danger area, danger. बेवहाय बिसाखौ जेबो गैया माने जोबोद मोजां लाइटनि बेबस्था खालामनानै होनाय जादों गाहायाव अन्थाइ गोजौ अन्थाइ आरो मोजां जोबोद थान्दा गुसु बेनि सायाव बेसेबांबा गिदिर गोजौ हाबि दं दा बे सिङाव जोङो दा बे सोमोन्दोजों जों दा थाबायगासिनो दं No entry. Miथिया जोंनि दिनैनि हमस्टे बेयावनो जागोन बेयावनो थानोसै आरो मा जोंहा जों जेबो हमस्टे खालामदों बे जायगायाव बे भिउ पइन्टआ बेनिफ्राय बोरिया बेबायदि नुयो आरो माने पुरा बोरिया मोनसे लकेसनाव दङ जों पुरा मोनसे भिउ पइन्ट बोरिया नायनो हायो आरो मा जों पुरा बोरियानो दं बे जायगायाव माने बेबायदि बोरियानो बेस्ट काटके आरो नै
दासो पुरा मोजां नांदों पुरा दिन्थिनि आं नै बियो पियास काटनानै खिनो हागोन मोजाङानो ओमफ्राय बिजा दं नै बेनो दुगैनाय बेबायदि मा फेसिलिटिया